जोंनि गलमा मण्डलिनि पेन्डेला नै लोगोफोर नायनानै लादो माबायदि बनायनाय जादों नै देग्लायो एसे नायना लादो आरो ना आं एसे नोंथांमोननो दिन्थिबाय जोंनि गलमा मण्डलिनि दै बियो दिन्थिनो नाजानोसै आरो ना नैबे लामाथिंनि नुथाय दै जोंहा सिङाव नै बिदि बनायनाय जादों नैबे जिरायसालि ओमफ्राय आरो नै बिथिं जाग्रा जागोन दै बिथिं जाग्रा जागोन उन्दुग्रा जागोन बे उन्दुग्रा जोंहा फ्रन्ट साइडआ नैबे जागोन आरो ना नैबे लाइनानो जाहैबाय आम्बागाव पास्टरेटनि दै नै बिथिं नैबे मेन गिर्जानिफ्राय फैनानै बिथिं ओरै हाबनाय लामा बेनिफ्राय जोंनि पेन्डेला नैबेनो आरो दै नै बिथिं फ्रन्ट साइडआ बिथिंसो दै दहाय फार्स्टआव दिन्थिनाया जोंहा बे बेक साइडनिसो फ्रन्ट साइडथिं नै बिदि जागोन एसे नायना लादो लोगोफोर माबायदि नुदों आरो कमेन्टआव खिन्थाहर जोंहा नै बिथिंथ' जिरायग्रा जाबाय लांदां नुनाया बेनिफ्राय नै बिथिं जाबाय जोंहा डाइनिं हल थागोन आरो ना जानाय लोंनायनि गासिबो प्रग्रामा नै बिथिं जागोन दै जोंहा नै संनाय खावनाया नै बिथिं जागोन नुदों दा बेनिफ्राय आरो नैबेयाव जानायनि डाइनिं हल नैबेयो ओमफ्राय आरो खिग्रा हासुग्रा नै बिथिं थाबाय माबायदि नुदों लोगोफोर एसे कमेन्टआव खिन्थाहर नोंथांमोना आरो माबायदि बनायबावनांगौमोन दुगैग्रा बासन सुग्रा ओमफ्राय आरो नैबे जाबाय खिग्रा दै बे खिग्रा नि नुथाया नै बिदि जागोन आरो जोंहा नै देग्लायनि बिबिसिनि कनफारेन्सनि गेटआ गोबां रां खरसा खालामनानै बनायबाय दे बोरिगामि बाप्टिस्ट मण्डलिनि इयुथफ्रा आरो फाइनाल महर मोनोब्ला आरो माबायदि मोजां नुबावगोन फैदो लोगोफोर नायफैदो नोंथांमोनाबो लोगोफोर फैयै फैयै नै दिनै मा होनना बुङो जानुवारि 28 दे जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसना जोंहा 30 अक्ट'निफ्राय जागोन 2 फेब्रुवारिसिम न जानुवारि 28 अक्ट' दिनै जोंहा गोबां मानसिफ्रा बिदिनो गोनो गोथो जानानै दंमोन आरोना देग्लायनि मा होनना बुङो सभाया माबायदि जागोन पेन्डेलफोरा दासिमबो जायाखै होननानै गोबां मानसिफ्रा बिदिनो रायलायदों आरो गावजों गाव बिदिनो तर्का तर्कि आरो गोबां बिदिनो बाथ्राफोरखौ जोङो खोनानो मोन्दोंमोन नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय जोङो मिथिनो मोनबाय जोंहा मा होनना बुङो 29 अक्ट' खालिनो थारमाने जोंनि पेन्डेला जाफुंनायनि लामायाव दङ आरोना लोगोफोर नोंथांमोना गोनो गोथो जानाङा आरो नोंथांमोना जेब्लायबो पजिटिभाव ला मानो होनना बुङोब्ला जोंनि बे बर' बाप्टिस्ट कनभेनसननि जि 117थि बोसोरारि एनुवेल कनफारेन्सआ बियो जोंहा गाजा गोमजायैनो जागोन मानो होनना बुङोब्ला दायो खामानिखौ मावबाय थादों नैबिथिं जोंहा गेटआबो कमप्लिटलि जाबायानो मथा मथि आरो डेक'रेसनफोराबो जाजोब्बाय नैबिथिं नुदोंना आरो जेब्ला जोंहा मा होनना बुङो 30 अक्ट'निफ्राय अपेनिं जागोन अब्ला आङो नोंथांमोननो आरो गुवारै दिन्थिनो नाजागोन जायफोरा आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा आरोना जोंहा मा होनना बुङो गिर्जानि जि खामानि बियो सोलिबायानो थादों हर सान मावबायानो थादों नैबिथिं नुहुरदोंना मावबायानो थादों आरोना लोगोफोर नैबिथिं ओरैबायदि माने बेखौनो जोंहा गोबां सुबुंफ्रा माने बिदिनो तर्का बितर्क सोरखौबा दान्थे बिदान्थे आरो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसननि दैदेनगिरिफोरखौ गोबां सुबुंफोरखौ मुं सुनाय नुदों जाहाथे बेयो जाया जोंनि इसोरनि खामानियाव जोङो बयबो पजिटिभलि लानानै खामानि मावनांगोन आरो जोंहा बेयो गासिबो सम बायदि जालांजोबगोन आरोना बेखौनो नोंथांमोनखौ मिथिहोहरबाय आरो जायफोरा गोनो गोथो जानानै दं नोंथांमोना सभाया जाला बा हास्लाबला होननानै साननानै दङ नोंथांमोना बेखौ दा सानसै आरो गोरोन्थि दा बुजिनो नाजा मानो होनना बुङोब्ला जोंनि बे बर' बाप्टिस्ट कनभेनसन सभाया जागोन तारिख बायदिनो जागोन आरो गासिबो मावफुंजागोन आरोना जोंहा मावबाय थादों बिदिनो दे मोजां दा थिग दङ जोंहा नैबिथिंथ' फ्राय खामानिया जाबायानो नै लाइटनि खामानियाबो जालांबाय थादों आरो सल'खा होनायाबो जालांबाय थादों गाबोननि दिनाव बियो फाइनाल महर मोनगोन आरो लोगोफोर फाइनाल महर मोनगोन नैबिथिं नुहुरदोंना सल'खाफ्राबो जाजोबखाबाय आरो नैबिथिं मावनाया मावबाय थादों आरोना जोंहा स्टेजनि खामानियाबो जाबाय थादों बिथिं आरो नैबेयावनो हाइद्राजों मावबाय थादों जोंहा गाबोन सानसे दंबावो
गेजेराव 29 आरो जोंहा 30 अक्ट' मोनाबिलिनिफ्रायसो जागोन माबायदि नुदों नुनानै जोब्बायानो जोबगोन आरामसे जोबगोन बेनिखायनो लानांगौ हाबाफारि गुबै हाबाफारि जानायनि सिगां गासिबो माने प्रिपारेसना कमप्लिट जागोन बेखौनो आसा खालामदों आरो आङो मिथिना मोनबाय बेनिखायनो जोङो थारमाने गासिबो बाथ्राखौ जोङो पजिटिभ लानांगोन नेगेटिभ लायोबा नेगेटिभानो जायो नंगौना नङा बेनिखायनो गोबां सोद्रोमाफोरा बा सुबुंफोरा जोंहा देग्लायनि सभाया मा जागोन होननानै गोबां रायलाय सोलायदोंमोन नाथाय बिदि नोंथांमोना खोनानाय बायदि नंजोबा मानो होनना बुङोब्ला जोंहा बे मेन गिर्जा पेन्डेल न' बिनि थाखायनो गोबां बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना गोनो गोथो जायाजासे जोंनि बे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जि एनुवेल जथुमा बियो तारिख बायदिनो जागोन नोंथांमोना गोसो नार्भास जानाङा आरो फैनो नाजा हानायसेबांखौ आरो नोंथांमोननि बेयाव बाहागो लाफैनायानो मा होनना बुङो बर' बाप्टिस्ट कनभेन्सनखौ मा होनना बुङो थुलुंगा होनाय जागोन आरो नोंथाङाबो आरो बेयाव फैनानै इसोरनि गेदेर आशीर्बादखौ लाफैनो हागोन बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो खावलायदों आरो नोंथांमोना जेब्लायबो नेगेटिभाव लानानैनो थाबाय थाबानो जाबाय आरोना दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो बिदिनो खामानि मावबाय थादों गासिनो जोंहा नै बिथिंनो आरो नै बिथिंनो हाइद्राजों मावगासिनो गोजौआवबो माने जोंनि दानि नुनाय बायदिब्ला गाबोननि सानावनो थारमाने बियो कमप्लिट जागोनखौ जोङो नुदों आरोना जोङो खामानि मावग्राफोरानो सान हर जिरायनाय गैया दे गोबां सुबुंफोरा बेखौनो नायफैदों मानो होनना बुङोब्ला एसे गोनो गोथो साननाया दाबो दङ मानसिफोरनियाव बेखायनो गोबां सुबुंफोरा नायफैदों आरोना मानसियानो फुल फार्म नायग्राफ्रा 5टासोआव दे लोगोफोर अब्ला आङो जोबनायाव आरो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायगोन नोंथांमोना बे कनफारेन्सआव फैनो नाजादो आरो बाहागो लाफैदो आरो नोंथांमोना गेदेर आशीर्बादखौ लाफैदो आरो इसोरनि आशीर्बादखौ बे जथुमायाव फैनानै लाफैदो आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय आरो दिनैनि भिडिअखौ आङो एसेबां गोलाव खालामनो सानाखै बेसेबांखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो जेब्ला कमप्लिट जायो जेब्ला फाइनाल जायो अब्ला आङो दिन्थिनो नाजाबावगोन दिनैनि थाखाय एसेयावनो बाय बाय गोजोन्थों